बड' लेटेस्ट आपडेट बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। हरखाबै फैनाय बारहुंखानि जाहोनाव महिराम बर'नि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव रादाब। मैया बेलासे फैनाय हरखाब बारहुंखानि जाहोनाव तामुलपुर कसुमारियाव गय बिफां बायसिनजानानै सासे सुबुंनि जिउ खहा जादों। हरखाबै फैनाय बारहुंखानि जाहोनाव बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि कसुबारि रामेसुबारि गामिनि थागिबि खमैबो 58 बोसोर बैसोनि महिराम बर'आ गय बिफां बायसिनजानानै रुंसारि जायो। महिराम बर' बिथाङा तामुलपुर नाग्रिजुलि लामाजों थांबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जायो। बे दुखुनांथाव जाथायनि उनाव तामुलपुर पुलिसआ जाथायसालियाव फैनानै महिराम बर'नि गोथै सह'खौ बोखाङो।